पार्टीनि UPPL पार्टीनि आफादगिरि प्रमद बर' सारखौ धन्यबाद होयो। जोंनि जेनोखि हास्थायनाय आरो जेनोखि NDBनि लुबैनाय बेखौ खोनासंनानै दिनै मानगोनां रनजित बसुमतारीखौ दिनै बिजाथि होदों, बेनि थाखाय जों धन्यबाद होयो। आं बेखौनो खावलायगोन जे गासै BTRनि अनगायै बाहेरावबो जेसेबां NDB दं बिथांमोना दिनै जिखुनु कनस्टिटुवेन्सियावनो जाया मानो बिथांमोना UPPLनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामगोन आरो दिनै जोंनि 19 नम्बर सिडली बिजाबावबो गोबां NDBफ्रा दिनैहाय रेडि जानानै दं बिथांखौ देरहासार जानायनि बेबायदि पलिसि प्लाना खालामनानै दङ। निश्चय बिथांखौ जों देरहाहोनायनि मोनसे पलिसि लादों। बेयावथ' जोङो दाख्लैनि जेनोखि इलेक्सन पेटार्न बे इलेक्सन पेटार्नखौ नायोब्ला मोनसे मेजिक भटआवहाय बिथांमोना देरहादों। नङाब्ला जेनोखि रायजोनि सिङाव थानानै जेनोखि रायजो राजाखौ जय खालामनाय जोङो UPPLखौ बांसिनै जोङो गोहोम गोग्लैनायखौ नुदों। नाथाय बे जेनोखि मेजिक भट जायखौ बुङो सुइं भट, बे सुइं भटआ थाबाय थानाय नङा। एबाराव फुरा बियो UPPL फारसे बिरबोगोन। दा बेनिखायनो जोङो बुंनो हायो जे UPPLनि जेनोखि केन्डिडेट मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा बेवहाय देरहागोन। 19 नम्बरनि समस्याखौ लानानै आरो गथै जोंनि हारि माहारिनि खोथाखौ लानानै बिथाङा एसेमब्लियाव खामानि मावगोन आरो जौगानायनि खामानि मावगोन, शान्तिनि खामानि मावगोन आरो उन्नतिनि खामानि मावगोन। बेखौहाय जोङो बिथांखौबो जोङो दिथा होगोन आरो बिथाङाबो दिनैहाय सासे एक्सपिरियेन्स दैदेनगिरि हिसाबै बिथाङाबो जोंनि जेनोखि NDBनि समस्याफोर बेखौहाय बिथाङा आवगायनिफ्रायनो मावबोबाय थादों आरो मावनायनि खेथ्रआव माखासे एसे बाखि थादों, बेखिनिखौ जाहाथे मावफुंनो हायो बेखिनिखौ जोङो आसा खालामदों। आरो बेनि थाखाय जों दिनै गासै NDBफ्रा दिनै रंजानायजों बिथांखौ ज' बरायनो बेहाय ओंखारबोदों। UPPL दोलोनि आफादगिरि आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर कोर कमिटि बिथांमोननि सापर्टआव आं दिनै बिजाथि महरै UPPL दोलोनिफ्राय सायख'जाबाय। आं बिथांमोनखौ गिबियाव धन्यबाद होगोन। नैथियाव आङो रायजो राजानि अननायखौ खावलायगोन गुरैयै। जोंनि बे 19 नं सिडली बिजाबाव 2,17,000 गासै भटार्सफोर दङ। बे साफ्रोमबो भटार्सफोरखौ जोंनि नैबे सिडली बियाबखौ जौगाहोनायजों लोगोसे BTCनि सिङाव थानाय 19टा बियाबजों लोगोसे आसामाव थांनानै जोंनि UPPL दोलोनि जानानै बर'लेण्डनि जानानै आरो जोंनि एक्स NDB वर्कारफोरनि गासैबो केसफोरखौ लानानै गासै जेंनाफोरखौ सुफुंनायनि थांखिजों मानव गेदेर जोंनि NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ बख'नायनि मिजिं हाबाफारिजों गासैबो खामानिखौ ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय मावहैनो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनि गुरै खावलायबाय। लोगोसे जोंनि बेवहाय रांखान्थि बिथिङावहाय गोबां जेंना, लामा सामानि जेंना दङ। थांनाय 1947 मायथाइनिफ्राय नैबे 79 बोसोरसिमावलागै भारत हादोरनि मोनसे हालाम हिसाबै जेसेबां जौगानांगौमोन आगुनि समफोराव बांद्राय जौगाहोनो हायाखै, बेखौ जोङो नुनो हादों। नाथाय 5 बोसोराव जोंनि UPPL दोलोनि जाय MLA बिथांमोननि दैदेननायाव जथेस्थ' परिमाननि जोंनि सरकारानो जेरावहाय आसामाव दङमोन जोङो माखासे सोलायनायखौ लाबोनो हादों। सोलोंथाइ बिथिंजों लोगोसे रांखान्थि बिथिंजों लामा सामा हान्थिनाय बेफार बानिज्य बेफोरखौ जों हादों। गतिके नैबे बाराव जोंनि UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकार दानो हानाय लोगो लोगोनो स्पेसियेलि BTCनि जा जेंनाफोर बेखौ सुस्रांनायजों लोगोसे जौगानायखौ लाबोनो हागोन। आं बेखौ आसा खालामदों। अबंलावरिनियाव आर'ज गाबदों जेन गासैबो रायजो राजानि अननायखौ जों UPPL दोलोआ मोननो हाथों होननानै। अलरेडि जोङो मैया BTCनि बाहेरायाव 3 जोङो बिजाथि डिक्लेयार खालामबाय। बेजों लोगोसे जोंहा बेवहाय 15थायाव जों 15थायानो गेलेगोन। गतिके जोङो दा 18टा रेडि जानानै दङ। गाबोनफोर हयथ' डिक्लेयार खालामबावनो हागौ, आं एक्जेक्टलि मिथिया, बेखौ हाइकामान्डआ मिथिगोन। खिन्थु 15थायावल' नङा, बाहेरायावबो BTCनि बाहेरायावबो जों गेलेगोन, बे जानजि खाफ्राखाबाय। BTCआव जोङो 10टानिफ्राय 12टा टारगेट दोनदों। गतिके जोङो 10टानिफ्राय 12टाखौ देरहागोन जोंहा फोथायनाय दं। नायनि जुदि अबंलावरिनि अननाया जोंजों थायोब्ला, बिथांनि आशीर्बादा जोंजों थायोब्ला, रायजो राजाफ्रा जौगानायखौ नोजोर बोनानै जोंखौ आशीर्बाद होयोब्ला 15टायाव हयथ' 15टा जों देरहानोबो हागौ। बे गोजौनि सायाव सोनारगोन।